जोंनि पिपल दिल्लीनिफ्राय जोङो जिहेतु गरायसर विधानसभानि गेजेराव आंखौ पिपल दिल्लीआ पार्टी हिसाबै प्रटेक्ट खालामदों। आं बेनि थाखायनो जोंनि दिल्लीनि मानव गेदेर आफादगिरि आरो बारग' CEM मानगोनां प्रमद सार बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नमिनेशन दाखिल खालामनाय गोथार हाबाफारियाव जोंनि दिल्लीनिनो मानव गेदेर वार्किं प्रेसिडेन्ट लोगोसे राज्य सभानि सांसद मानव गेदेर रंगोना नार्जारी बिथाङाबो नुजाफैदों। बेनि थाखाय आं बिथांनिसिम साबायखर बावदों आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोंनि माइनरिटि सेलनि मानव गेदेर आफादगिरि मानगोनां नजरुल इस्लाम बिथाङाबो नुजाफैदों आरो बे हाबाफारियावनो जोंनि CWC नि नेता मानव गेदेर मुजिब आली बिथाङाबो नुजाफैदों। बेनि थाखाय बिथांखौ आं साबायखर बावदों आरो दिल्लीनि गासै स्तरनि माने दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जिहेतु रायजो राजा नोंथांमोन मानव गेदेर प्रमद बर' सारनि सरकारनि दिनावनो जोङो भाग्यक्रमै भाबै मोनथाम समष्टि सुक्लाय सेरफां समष्टि, नाग्रिजुलि समष्टि आरो परिफोरनि समष्टि बे मोनथामजों दाजाबनानै गोदानै विधानसभा समष्टि मोननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानव गेदेर प्रमद सार बिथांनिसिम आरो माने पिपल सरकारनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। दायो जिहेतु जोङो 2,05,000 जोंनि बे मोनसे समष्टियाव भटारफोर दङ। बेनि गेजेराव आं दा मोनदांनायाव गामि आरो सुबायाव थांनानै जिखिनिखौ मोनबाय, जिहेतु आंजों माने प्रटेस्ट खालामगोनबा BJPआ दङ हिसाबै BJPआव लकेल केन्डिडेट गैया। दा बेनि खेत्रआव रायजो राजाफ्रा नागिरदों माने लकेल केन्डिडेट नांगौ होननानै। स्थायी माने केन्डिडेट थायोबा मोजां जायो आरो नोंथाङानो जिहेतु स्थायी केन्डिडेट आरो नोंथांखौ बयबो रायजो सिनायो। बेनि थाखायनो नोंथांखौनो जोङो देरहा होनो थाखाय नाजादों होननानै आंनो फोरमायदों। 80निबो साव थांनांगौ जेरैबायदि माने डिपार्टमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि सिङाव जिखिनि माने पचपन्नता डिपार्टमेन्ट दङ बेनि बागै जिखिनि मोनथायफोर अधिकारफोर दङ बेखौ आर्टिकेल 26 जोंनि जितु 26टा जनगोष्ठीनि जिखिनि अभाब अभियोग कमनै भाबै जों खामानि मावलांनायनि जितु जोंनि उद्देश्य मिशन आरो भिजन बेनि गेजेरजों जिखिनिखौ मावनांगौ आङो हागौसेयाव सरकारनिफ्राय आदाय खालामनो थाखाय नाजागोन।